बे फिक्स पे माने CSB जायफोर सिलेक्सन खालामनानै रेगुलार खालामाखैमोन बिथांमोननि जों इन्टारभिउ लादों बिनि उनाव आरोबाव माखासे दङ जायफोरखौ थ्रु प्रसेस माखासे थिसनना गोलांदों बिथांमोनखौ रेगुलार खालामनो थाखाय जों माखासे प्रसेस लादों आरो जायफोरखौ थ्रु प्रसेस थिसनाखै एबा थ्रु प्रसेस एपइन्टमेन्ट होआखैमोन बिथांमोनखौ जों प्रसेसआव फैनो थाखाय माखासे बेबस्था खालामगोन आरो जोंनि जिखिनि भेकेन्ट पस्ट दङ गासैखौबो जों थाबैनो इन्टारभिउ लानानै जोङो बेखौ एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्था खालामगोन हाइकर्टआव मोनसे केस होनानै दोनदों जोंनि एगेन्स्ट पार्टिया दा बिथांमोना हाइकर्टआव ओरैनो आननेसेसारि मोनसे केस होना दोननायलाय जों प्रसेसखौ आवगायनो हायाखैमोन नाथाय हाइकर्टनि केसखौ बोखारनो थाखाय जों दा प्रसेस लादों हाइकर्टनि बे केसखौ बोखारनो हानाय लोगो लोगोनो जों लोगो लोगो एपइन्टमेन्टखौ होनो हागोन। गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।